लानानै जों अमित शाह बिथांखौ लानानै आर'ज लानो नागिरनायनि गोबां थांखि आरो बेहाय नोजोर दङ। बाथौखौ जोङो रेजिस्टार्ड जेनेरेल अफ इन्डिया आरजिआइनिसिम मोनहैनो थाखाय जों मोनसे गौमा आर'जनि हाबाफारि लादों। बर'फ्रा मालाबाबो जेखौबो जोङो बियालासेनो मोनथों। गासैबो बर'फ्रा बर' हिसाबै जोङो मोनसेल' धोरोमनिनो खामोन। बेयावहाय घग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गुथुम बे सिबिसालियाव जोङो दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि जानानै आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ माइनाव आफादनि जानानै जोंनि दुलाराय बाथौ गुथुमनि बिथोन बायदियै जोंनि दुलाराय बाथौ गुथुमनि 13 बोसोरारि जथुम्मा आरो जोंनि सनितपुर जिल्लानि जि कनफारेन्सनि थाखाय जोंहा थेलामारायाव जानो गोनां बे हाबाफारि दङ। बे हाबाफारियाव जोङो जोंनि गेवलां मेलनि एबा जोबथि साननि बे हाबाफारियाव जोंनि भारतनि हम मिनिस्टार बा नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोगोन आरो बै बिथांनि सिगाङाव जोंनि बाथौखौ जोंनि बाथौनि जि थामोनथा एबा जोंनि बाथौखौ जोङो रेजिस्टार्ड जेनेरेल अफ इन्डिया आरजिआइनिसिम मोनहैनो थाखाय जों मोनसे गौमा आर'जनि हाबाफारि लादों। बे गौमा आर'जनि हाबाफारियाव जोङो जोंनि बाथौ आर'ज नाजावदो आफाखौ जोङो थि खालामना लानाय जादों आरो बे नाजावदो आफाखौ जोङो एखे सुरजों एखे दामनाय देनायजों मोजां देंखोयैनो जों बोरै बारहोहरनो आरो रेजिस्टार्ड जेनेरेल अफ इन्डियानिसिम जों बोरै मोनहैहोनो हानो बेखौ असिला लानानै जों दिनै मोनफ्रोमबो बियाबफ्राव जों हाबाफारि लादों आरो दिनै जोङो घग्राजुलि बियाब आरो एसे आवगायाव जोङो बेलस्रि बियाबावबो जोङो बे हाबाफारिखौ लानानै फैदों आरो जोंहा दायो बाखि दंबावो जोंनि जिल्लानि सिङावनो थानाय राङापारा आनसलिक आरो खैलाजुलि आनसलिक आरो बिदिनो जोंहा ढेकियाजुलि आरो दिंखियाजुलि आनसलिक बेफोरबायदि आनसलिकफ्रावबो जों बे हाबाफारिखौ लाबावनाय जागोन। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनथिनो गोनां आरो जोङो बेखौ मोननो गोनां जोंहा मोनसे हाबाफारि बियो हम मिनिस्टारा जिहेतु फैगोन जोंनि बाथौखौ माने रेजिस्टार्ड खालामनायनि खोथा बा बाथौइजम मोनहोनायनि खोथा बेवहाय जोंनो मोनसे सुबिदा लानानै फैगोन। बिनि थाखायनो जोंनि बाथौआरिफोरखौ जोङो बुंनो फैदों जे जेरैखि जाया बाय हुक एन्ड बाय क्रुक जोङो मोनफ्रोमबो न'खरनिफ्राय सासे बाहागो लानांगोन आरो हानायफोरा सासेनिख्रुइ बांसिन बाहागो लानांगोन। बेयाव गारि जेरै बाइक साइकेल आरो टाटा मबाइलानो जा ट्रेक्टरानो जा जायखिजाया थांलाय फैलाय बे राहाफोरखौ लानानै जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानांगोन आरो जोङो जोंनि 50,000नि मोनसे टारगेट लादों बेखौ जोङो जाफुंनायाव जोङो बयनिबो जों हेफाजाब नागिरनानै जों बे आनसलिकफोराव गिदिंनाय जादों। बेयाव गोबां सिबियारिफोरनि गोबां सुबुंफोरनि गुबुन धोरोमारिफोरनि बा रायजो राजाफोरनि गेजेराव माने बेयो जादोंखि जोंनि अक्ट'आ जोंनि 13 बोसोरारि जथुम्माया माने 4, 5, 6, 7 जानो गोनांमोन नाथाय बियो माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय बियो 7, 8 आरो 9आव मोनसे थि जाफिनदोंमोन। खिन्थु मोनसे खोथा आरोबाव दायो मोननैसो कारन बे खोन्थाहरबाय जे अमित शाहनि थाखायनो माने बे प्रग्रामा आरो साननैसो साननि थाखाय फावसयफिनसिगोन। बेवहाय गोबां मानसिफोरा बेवहाय दुरबल जादों गोसोआ माने बादों माने नार्भास जादों। दा बिथांनिफ्राय जि जोङो तारिखखौ थिग मोनोब्ला जों रायजोफोरनो आरो फोसावफिननायनि मोनसे राहाखौ जों लागोन आरो जों बुंदों आरो हास्थायदों आरो खावलायगोन जे रावबो रायजो राजायानो बेवहाय हताश जानो गोनां गैया आरो दुरबल जानो नाङा आरो गोसोखौ बायग्लिहोनो नाङा। मानो होनब्ला जों जोंनि थांखिखौ जों जेब्लाबो जाफुंहोथारनांगोन। बे डेटआ माला? बे डेटनि थाखाय मैया जोंनि डिस्ट्रिक्टआव मोनसे केबिनेट मिटिं जादोंमोन आरो बे केबिनेट मिटिंनि गेजेरजों जोङो मिथिनाय बायदिब्ला माने 24 तारिख माने नैबे जानुवारिनि 24 तारिखनि उनथिंजाय थांनाय नङा। बे 24 तारिखनि गेजेरावनो जागोन बिनि सिगाङावनो जागोन आरो हयथ' 23 तारिखआ जोंना लास्ट जाहैनो हागौ आरो 50,000 आर'ज गौमा बेहाय बेखौ लानानै जों अमित शाह बिथांखौ लानानै आर'ज लानो नागिरनायनि गोबां थांखि आरो बेहाय नोजोर दङ। बे थांखि आरो नोजोरफोरानो जादों सबसे गिबिया बेनो जे जोंनि सनितपुर जिल्लायाव एसेबां बुरजा बर' सुबुंफोर गैया होननानै गोबां सुबुंफोरा बुंनो नागिरो गोबां दैदेनगिरिफ्रा। दा बेखौ जोंनि दिन्थिनो थांनाय मोनसे आरो नैबे मोनसे जे जों बे हादरनिनो थागिबि बर' माहारि हिसाबै जों बर' हारिया
सोदोमस्रिया मोनहासयै समनिफ्रायनो जों बाथौ धोरोमखौ सिबिनानै बर' हिसाबै जों रायजो जाबोगासिनो दं। दा बेहाय जोङो जिखुनु अफिसियेलि फर्म साबमिट खालामनायफ्राव जोङो बर' हिसाबै लिरनो मोननाय जोंनि धोरोमारि मोनसे रिलिजियन खथा गैया। बे खथाखौ मोननो हानायनि मिजिंखौ जों लानानै आरो बे आर'जनि बेलाजोंनो जोङो बिश्व शान्तिनि मोनसे माबाखौ लानानै जोङो आर'जखौ अमित शाह बिथांजों लोगोसे लानो नागिरदों आरो अमित शाह बिथांखौ लाबोनायनि गुबै उद्देশ্যआनो बेनो जे जों बर' हिसाबै जोंहाबो मोनसे रिलिजियास खथाखौ जों मोननो नांगौ। जोङो फोथायनाय दङ बोराइ बाथौनि सेराव जोङो फोथायनाय लानानै जोङो बयबो माने मोनसे आसा खालामदों जे जोङो बेखौ जों मोननो हाथारनांगोन आरो जों बर'फ्रा मालाबाबो जेखौबो जोङो बियालासेनो मोनखायाखै। बेखौ लानानै जों गासै बर' हारिफ्रा बेहाय जों गोदोबो जों गासैबो बर'फ्रा बर' हिसाबै जोङो मोनसेल' धोरोमनिनो खामोन। जों बयबो बर' हारिखा गेजेर ससेयावसो जोङो गुबुन गुबुन बिथिंजों धोरोमारि बिथिङाव खारलांदों। बेखायनो जों जोंनि गेजेराव थानाय गासै बर' हारिफोरखौनो जोङो खावलायहरगोन जे बे सुबुं गौमायाव बयबो लोब लोबै फैनानै जोंनि बर'नि जानानै मोननो गोनां बे मोनथायनि मोनसे खथाखौ मोननायाव बयबो हेफाजाब फैगोन। गुबुन हादोरनिफ्राय वेस्ट बेंगलफोरनिफ्रायबो फैगोन, बेबायदिनो नेपाल हादोरनिफ्रायबो फैगोन आरो बिदिनो खोनानो मोन्दों गुबुन गुबुन जोंहा दिल्लीफोरनिफ्रायबो फैगोन आरो जोंनि जि बर'फोरनिसो बिथांमोनाबो फैगोन आरो बेहाय जोंहा जाफुंसारगोननि निस्सय माबा दंखायो। जोङो एकदम गोसोजों फोथायनानै बुंनो हायो आरो जोङो बे जाफुंगोन आरो गोबां रायजोफोरा बेहाय माने जोंनि बाथौआरि रायजोफोर आरो बाथौआरि नङि गोबां बर' रायजोफ्राबो बेहाय हेफाजाब आरो मददखौ होदों जे बे गौमाया जाथारनांगौ होननानै। बेखायनो जों फोथायदों जे बोराइ बाथौआबो जोंखौ जाफुंसार होनायाव निस्सय मदद खालामगोन।